बे भिडिअ गुबै बाहेरायाव थाग्राफोरनि थाखाय बिमा बिफाफ्रा सानो दायोथ' फिसालाया बाहेरायाव थांबाय, फिसालाया फैसा खामायनो थांबाय, मास मोनफ्रोमबो जोंनो फैसा हरसिगोन। आरो जेब्ला फिसाफ्रा खामायनो थाङो आरो मास जोबनायनि उनाव जेब्ला फैसा मोननो सम जायो 10-12 हाजारल'सो मोनो फुरा मास मावनायनि उनावबो। जेब्ला बै फैसाखौ सानोना बेनि गेजेराव 4-5 हाजार जानाय लोंनायनि खरसायावनो थाङो, बाखि आग्लायनाय फैसाखौ बिमा बिफानि थाखाय न'आव हरो, अब्ला सानो जि जोमखौ माबोरै लागोन आरो बै जि जोमखौ बायनो थाखाय फैगोन मासनि फैसाखौ नेनो गोनां जायो। नाथाय बेयावबो बिदिनो थासारि सोमजियो। बिदिनो बियो गांसे गस्लाजोंनो बोसोर गिदिंनाङो। जोबनायाव लोगोफोर बियो गावनि लुबैनाय बायदि गस्लाखौनो मोनगोना। बियो जाबाय लोगोफोर बाहेरायाव थाग्राफोरनि दुखु दाहा। गोजोन्थों।